खन्थाइनि मुङा उजान भारा आं दोंसे बर' खन्थाइ अरा नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारनानै गोरलै सायखौ नायहरनानै फारनै आखाइखौ फुवारसारना मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो साना हाबलाङो सोनाबा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोला। खुलुमबाय आंनि मुङा मिस निरुपा बसुमतारी आं क्लास 5आव फरायो आंनि फरायसालिनि मुङा जिदाइनजौ गुजिनै उजान भारा गुदि फरायसालि जोंनि गामिनि मुङा जिदाइनजौ गुजिनै उजान भारा। आं मोनसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारनानै गोरलै सानखौ नायहरनानै फारनै आखाइ फुवारसारना मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोला। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा बिलिफा नार्जारी आं क्लास 4आव फरायो आंनि मुङा जिदाइनजौ गुजिनै उजान भारा गुदि फरायसालिनिफ्राय फैदों। आं एसे बर' खन्थाइ आवरायनो सानो बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारना गोरलै सानखौ नाहरना फारनै आखाइ फुवारसारना मिथिबाय मोनब्रै दिगखौ साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगदाथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोला। आंनि मुङा मिस तुनुजा बसुमतारी आं क्लास 5आव फरायो आंनि स्कुलनि मुङा जिदाइनजौ गुजिनै उजान भारा गुदि फरायसालि आंनि गामिया उजान भारा। आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव गोरलै सानखौ नाहरना फारनै आखाइ फुवारसारना मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोला। आंनि मुङा मिस प्रन्था नार्जारी आं थाखो 4आव फरायो आंनि स्कुलनि मुङा UN एकाडेमि। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे बर' खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारनानै गोरलै सानखौ नायहरनानै मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोला। गोजोन्थों। आंनि मुङा मिस बिराग नार्जारी आं 2 थाखोआव फरायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारनानै गोरलै सानखौ नाहरनानै मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोलाहा। गोजोन्थों। जे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारनानै गोरलै सानखौ नाहरनानै फारनै आखाइ फुवारसारना मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोलाहा। खुलुमबाय आंनि मुङा थरायना रिचा नार्जारी आं 5 थाखोआव फरायो आं मुथुपारा गुदि फरायसालिनिफ्राय फैदों। आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि मोनब्रै दिग उन्दुना फुङाव सिखारनानै गोरलै सानखौ नाहरनानै फारनै आखाइ फुवारसारना मिथिबाय मोनब्रै दिगखौ साननानै साना ओंखारो सानजाहा साना हाबलाङो सोनाबहा आगसिथिं जाबाय साहा आगदाथिं जाबाय खोलाहा।